हिन्दु धोरोम जोनोम जानायनि सिगां बाथौ धोरोमा दंखायोमोन। एहेम हायनारि बोसोर गोदान रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै अनजन दैमारिनि नखराव बाथौ थानसालि बेखेवनानै सिजौ गायसननाय आरो आरज हाबाफारि लादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि 2 नं उराहिलगा गामिनि थागिबि अनजन दैमारिनि नखराव दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै गोदान बाथौ थानसालि बेखेवनानै सिजौ गायसननानै आरज लानाय जायो। बाथौनि नेमखान्थि बायदियै थानसालिखौ बेखेवनानै गुबुननिफ्राय सिजौ लाबोनानै गोदान थानसालियाव गायसननाय जायो। गोदान थानसालिखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि जोंसार खाख्लारि बिथाङा लोगोसे बेनिनो आरज हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि प्रदीप बर', सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि एहेम हायनारि आरो आफादगिरि हरसान बसुमतारी बिथांमोना आरो बाहागो लायो राङापारा बियाबनि बिबानगिरिफोर ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै बाथौ धोरोमनि सानथौनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होयो। बे फुजियो आरो इसोरा निराकार जेरै बाथौ धोरोमाव जोङो बे हिन्दु धोरोमनि माखासे भगबानफोरा अनेक भगबान दङ आकार महरै, नाथाय बाथौ धोरोमाव बेबादि आकार महरै खुनु जोङो लायाखै, जोङो निराकार हिसाबै लायो आरो बे हिसाबैनो आरो हिन्दु धोरोमनि जि भगबानफोरा मानसिजोंनो जुद्ध नांदों, जेरै बान राजाजों जुद्ध नांदों, जेरै कुरुक्षेत्र जुद्धआव मानसिजोंनो जुद्ध नांदों। मानसि बिनिफ्राय भगबान हिन्दु धोरोमनि भगबानफोरनि आखायाव गासैबो अस्त्र खस्त्र दंजोबो, नाथाय इसोरनि आखायाव बेबायदि अस्त्र खस्त्र हाथियार थाया आरो इसोरा निराकारखा, बे मानसिनि उदैयाव जोनोम जाया। बे हिन्दु धोरोमनि जेसेबां भगबान दं बे मानसिनि उदैयाव जोनोम जानाय गोजा। बेनिखायनो हिन्दु धोरोमारि बाथौ धोरोमजों जोंहा गोबां फाराग दङ आरो। गोदान बोसोर आरो बाथौ सिबियारिफोरनि जानानै जों दुलाराय सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनि जानानै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेखौनो जोङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बुहुमाव बर' हारि हिसाबै, बर' जाथि हिसाबै जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों खौसे जानांगौ आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों खौसे जायोब्ला बर'नि गासैबो हारिमुखौ जों फोथांना लाखिनो हायो। बाथौ धोरोमजोंनो बर'नि गासैबो हारिमुवा बेवहाय माने सोमोन्दो दङ। बर'नि राव थुनलाइ, बर'नि दख'ना गामसा आर'नाइ, बर'नि खाम सिफुं सेरजा जथा गासैबो जोंहा बेवहाय हाबनानै दङ आरो बर'नि जि दोरोङारि आसार खान्थि बेफोर गासैबो बाथौ धोरोमावनो हाबनानै दङ आरो बर'नि जि सिनायथि, बर'नि जि आइडेन्टिटि बे बाथौ धोरोमावसो दङ। दा बेनिखायनो बाथौ धोरोम सिबियोब्ला बर' हारिया सिनायथिया गोमाया, हारिमुवा गोमाया आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै सिनायथि होनो थाखायब्ला होनो थांनांगौब्ला जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोङो होनांगोन आरो जों निस्सय बाथौ धोरोमनि गेजेरजों जों खौसे जानो हायोब्ला बुहुमाव बर' हारिया गोग्गोमसिन जागोन आरो बर' हारिया निस्सय मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन। केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004382882 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।